बिटिआरनि दाब दाब जायगाजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि बेरगाव सारियालियाव 1 बोसोरारि सोरखार सालायनाय सान फालिदों। आसामाव बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल दोलोनि जथाय सोरखार सालायनाया आबुं जानायखौ गोजोननानै आलारि बाथि फोजोंना गोजोन हास्थायदों। बेरगाव सारियालियाव बेरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव फालिनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला अबिसिनि नेहाथारि जनमनि सयखिया बिथाङा बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लाना गोजोननाय फोरमायनानै फैबाय थानाय समावबो जाहाथे खौसे सोरखार सालायना ओनसोलनि जौगानाय लाबोनो हायो बिखौ नोजोर होनानै खामानि मावलांगोन होनना बुंथियो। बेरगाव ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि प्रबन बर'आ बे आफादखौ दैदेनो। बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि जोहोलाव बर', सलम दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बिजेपि, इउपिपिएल और एजिपि नि जी सरकार बे सरकारा दिनै 1 बोसोर जाबाय। 1 बोसोर आबुं जाबाय आरो बेखौ लानानैनो दिनै नैबेयाव जायगा जायगा बिटिआरनि जायगा जायगा बेबायदि ओनसोलाव दिनै बिथांमोना आलारि बाथि फोजोंनानै मोनसे देरहासारनायनि नेरसोनखौ बिथां दिन्थिदों आरो नैबे समाव जोंनि 30 नं बेरगावनिफ्राय बिथां एबा बिटिआरनि इएम बिथां दावबायसा बर' दङ बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो नाजागोन नैबे समाव जिहेतु बिथाङा आलारि बाथि फोजोंबाय दा मा बुंगोन दिनै जिहेतु 1 बोसोर जाबाय जे गोरोबथाय माने सरकार दङ मा बुंगोन बे बेलायाव? गिबियावनो आङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, भारतीय जनता पार्टी आसाम प्रदेशनि आफादगिरि भवेश कलिता, एजिपिनि आफादगिरि अतुल बरा आरो जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायथि जासिबाय आरो आसा खालामदों जोंनि बे जौथ' भाबे जि दानाय सरकार आसामाव दिनै 1 बोसोर जाबाय आरो मोजाङै मोजां फैबाय थानाय समाव जोङो सरकारखौ मोजाङै मोजां सोलायनो हाबावो आरो रायजो राजाफोरनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ जोङो मोजाङैनो सुफुंनो हायो आरो बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जोंनि एमएलए, मन्त्रि, इएम, एमसिएलए गासैबो जाहाथे गोग्गो देहा बेखौ मोजाङै लाखियो बिनि थाखाय जोङो दिनै आर'ज खालामदों। नैबे बेरगावनि सारियालियाव थानाय बेयाव जों आलारि बाथि फोजोंदों इउपिपिएल बिजेपि जथायै। बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोङो दा जोंनि जि दैदेनगिरिफ्रा जेरै गोरोबदों जोंनि प्राइमारिनि ब्लकनि दैदेनगिरिफ्राबो बिदिनो गोरोबनानै जोंनि बिटिआर आरो आसामखौ सलायनायाव जोङो मदद होगासिनो दं बेखौनो जोङो फोरमायनो नागिरदों। जों नुदों जे माने बेरेखा हानजाफ्रा दिनै बुंसावबायदों रायजोफोरनि गेजेराव जे बे नैबे बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल सरकार बा बिजेपि आरो जि जिएसपि सरकार दं बिथांमोना रायजोनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों बे बेलायाव। बेथ' बिथांमोननिसो खोथा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना थांनाय 17 बोसोर जोंनि बे ओनसोलखौ सलायनो थाखाय खाबु मोनदोंमोन। बे 17 बोसोराव जों नुबाय जेसेबांखिनि जौगानांगौमोन जौगायाखै। नाथाय जोङो दिनै जोंनि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जों जि बिटिसिखौ सालायदों बियो 1 बोसोरनि एसे बारदों। बे समावथ' नोङो कर'नानि थासारि मोनसे दङमोन, आसाम बिधान सभानि इलेक्सननि मोनसे थासारि दंमोन, बाहाय माखासे उसुबिदा जानानै दंमोन। बेखायनो एसे खामानि मावनाया एसे खम जादों नाथाय जेबो मावाखै होनना बुङोब्ला जों गनायनाय नङा। मानो होनना बुङोब्ला दिनै NBNN आसनिखौ बिथांमोना नायथों गामि गामि। गोदोआवथ' फिथा हानानै रायजोखौ थगायोमोन जों, नाथाय दिनै खामानि जाखांनायनि उनावसो फिथा हादों आरो गोबां माने एमसिएलए फान्डफोरखौ आगोलाव जेबो देखायनो हायामोन नाथाय दिनै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोंनि बिटिसिनि एमसिएलए फान्डखौ जोङो मोनफ्रोमबो मोजां मोजां आसनि जोङो रायजोनि थाखाय बानायनानै होदों। बिनि उनाव जोंनि गोबां समस्थियाव गोबां गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिखौ फोसाबनानै होबाय जायनि थाखाय दिनै मोजाङै क्लास खालामनो हानाय जादों आरो बिनि अनगायैबो जोङो जेसेनि गोनांथार लामा बे लामाफोरखौ जोङो मोजाङै फोसाबनानै होनो हादों। जिफोर मेडिकेलाव डक्टर फैयामोन बा मुलिनि फेसिलिटि गैयामोन, डक्टर माने बा बायदिसिना रोगिफोरनि फेसिलिटि गैयामोन बेफोरखौबो जोङो दिनै रायजोफोरनो होनो हादों। बे हिसाबै रायजो राजानिफ्राय जेबो अखन्थुष्टि एबा जेबो सुखुयै जेबो थासारि सोमजियाखै। जिखिना खोथा बुंदों बिथांमोना गावसोरखौनो गोहो दिन्थिफिननो, गोहो जथायफिननो थाखाय थांखि लानानै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों। दासिमबो बिथांमोना बुंगासिनो दङ दायो प्रमद बर'खौ होखारनानै फिन हाग्रामाया सिफ जागोन होननानै बुंबाय थादों बेसे सैथो? हाग्रामायाथ' दिनैसिम सानसेल' थांदों बिटिसि एसेम्ब्लियाव। दा बिथाङा बोरै सिफ जागोन जोंथ' मिथिया आरो बिथांमोननि बिपिएफनि हेंथा हान्जानि दैदेनगिरियाथ' हाग्रामा नङा दिनैनि तारिखाव बिथाङा साधारन सासे एमसिएलएसो। बे हिसाबै बिथाङा बा बिथांमोना जिखिनि खोथा बुंदों
बेथ' बेसलेस आरो दिनै इउपिपिएलनिफ्रायनो होन बिजेपिनिफ्रायनो होन रावबो एमएमसिएलआ बिपिएफजों लोगो नांनानै सरकार खुंनायनि कुनु थासारि गैया बे बिथांमोननि गोसोनि साननाय आरो साजायनायसो थारैनो बेयो मोनसे साननो गोनां नैबे समाव दिनै जिहेतु जथाय बा गोरोबथाय सरकार जिहेतु आसामाव सोलिगासिनो दङ दा बे बेलायाव दासो जोंनि उदालगुरि जिल्लानि सासे बिजेपिनि दैदेनगिरि बिथां दङ दा आं बिथांनिफ्राय थोंजोङै नाजागोन কি ক'ব বাইদেউ আজি যিহেতু বৰ্ষপূৰ্তি পালন কৰিছে এই মুহূৰ্তত আপোনাৰ কি অনুভৱ হৈছে সঁচাকৈ আমি ছাকচেছ হোৱা বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ ভাল লাগিছে আজি আমাৰ চাৰিওফালে আজি বৰ্ষপূৰ্তি অনুষ্ঠান হৈ আছে আমাৰ আজি ভেৰগাঁও চাৰিআলিটো হৈছে ওদালগুৰি জিলাৰ গুৱাহাটীত যিহেতু আজি আমাৰ ডাঙৰকৈ অনুষ্ঠান হৈছে আৰু যিখিনি আমি যাব পৰা নাই বা আমাৰ ব্যক্তিগত কিছুমান অসুবিধাৰ কাৰণে বা কিছুমান আজি গৈও আহিছে তাৰপিছতো আমি এতিয়া চাৰিআলিত আমি অনুষ্ঠান পালন কৰিছোঁ এটা বৃহৎ ছাকচেছ আজি ইউপিপিএল বিজেপি আৰু এজিপি চৰকাৰে মিত্ৰজোঁটৰ হৈ আজি আমাৰ দেশৰ কথাটো ক'বলৈ নাযাওঁ আমাৰ অসমখনত আমাৰ যিমানখিনি উন্নতি কৰিছে শিক্ষাৰ পৰাই হওক স্বাস্থ্যৰ পৰাই হওক ৰাস্তা ঘাটৰ পৰাই হওক যিমানখিনি আমাৰ উন্নতি কৰিছে আশা কৰিছোঁ আগন্তুক আমি এনেকৈয়ে চৰকাৰ চলাই যাম আৰু এনেকৈ আমি সকলোৰে উন্নতি কৰি যাম আমাৰ অসমখন যাতে উন্নতিৰ দিশে আগবাঢ়ি যায় সেইটো আমি আশা কৰিছোঁ ধন্যবাদ बिथांनि बायदिबो जों हास्थायदों जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे माने जोंनि नैबे ओनसोलाव जि बिटिआर ओनसोलाव जि मोनथाम जि राजखान्थि दोलो दङ बिथांमोना जाहाथे जथाय माने सरकार सोलायनाया जाहाथे रायजोनि जौगानि थाखाय मोजां खामानि मावलांनो हायो बेखौबो बिथांमोना मिजिंथिनानै दिनै जि आसामाव जि गोरोबथाय सरकार दङ बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि बिथांमोना दिनै बोसोरारि एबा 1 बोसोर आबुं जानायखाय दिनै बेबायदि आलारि बाथि फोजोंनानै दाब दाब जायगाफोराव दिनै बेबायदि गोजोननाय